बिटिआर नि रायजो राजाफोरनिसिम आं गरजान मुसाहारिनि खुलुमनायखौ नोंथांमोनहा जासिग्रोबाय। दिनै आं नोंगौ गमामायैनो गोबां सम नोंथांमोनहा आंखौ फेसबुकनि जुगिदि वाट्सएपनि जुगिदि ससियेल मिडियानि जुगिदि गोबां खोथा होनबाय थायोमोन जे आदा गरजन सार नोंथाङा इउपिपिएलआव फैदो, ज' आन्दलन खालामदोंमोन, ज' गभर्नमेन्ट दानायाव बाहागो लाफैदो, नोंथाङा मानो जोंखौ रायबाय थायो, नोंथाङा मानो जोंखौ एरखे खालामबाय थायो, गोबां खोथा आंखौ बुंहरबाय थायो। सोरबा एसे मोजां बुङो, सोरबा एसे गाज्रि बुङो। दा मोनसे खोथाया बेनो, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंथिनानै लानो नागिरदों जे जेब्ला जोङो अपोजिशनाव थायो पजिशननिखौ जोङो बुंनो गोनां जायो। बे हिसाबै बुंनाय जादोंमोन। बैफोरखौ नोंथांमोनहा गोसोआव दालासै, अननानै खुमा होदो। दा दिनै आङो कंग्रेस नागारनानै इउपिपिएलआव फैबाय। गोबां हान्जाफोरा आंखौ गावसिनि हान्जाफोराव लेंदोंमोन। खिन्थु मोनसे जिनिसा बेनो, बयहाबो गावबागाव मोनफा चइस थायो, मोनफा लुबैनाय थायो आरो माखासे लोगोनि सार्कोल थायो। दा बे जिनिसा जों जिहेतु आन्दलननि समनिफ्रायनो ज' जा बिथां प्रतिभाखौनो होन, फंबाय लरेन्सखौनो होन, जों आन्दलन खालामबोदों। गुबुन पार्टियाव थायोमोनब्लाबो जोङो बेबायदि आदान प्रदानखौहाय लाबोबाय थादोंमोन, हाबा हुखा बेफोरबायदियाव। दा थिग बेबायदिनो जेब्लानाखि आङो कंग्रेसखौ नागारो, बिथांमोनहा आंखौ कन्टेक्ट खालामबाय, खावलायबाय जे नोंथाङा इउपिपिएलआव फैदो, जों ज' मावलांसै। जिहेथु जोङो मोनसे गोजोननि मोनसे एजेन्डा लादों। दा बे गोजोननि निसानखौ जोङो बिटिसिआवहाय लाबोनानै गायसननानै बयबो गुबुन जाथिनि राव, हारिमु, धोरोमखौ बयखौबो जोङो ज' खालामनानै बिटिआरआव मोनसे गोदान सावगारि होनाय, गोजोन, जौगानाय, अनलायनाय, बेफोर खोथाखौनो दा बेवहाय आंबो सामिल जाबाय। दा आङो दिनै कंग्रेस नागारनानै इउपिपिएलआव फैबाय। नोंथांमोनहा आंनो पार्टियावहाय नोंथांमोननि अननायखौ होनांगोन। आंबो जेसे हायो एसे गेदेरफोरखौ आङो मान होगोन आरो आंनि दुइसिनफोरखौ आं अननाय होगोन। बे हिसाबै आङो आवगायलांनो थाखाय आङो थियारि। दा बावहाय आंनि खावलायनाया बेनो, नोंथांमोनहा आं मावग्राखा, खामानिखौ जों गेजेर नङा। आंनो नांगौबायदि मावनायनि परिबेखखौ होयोबा आङो गमामायैनो इउपिपिएलआव थानानै पार्टिखौ आङो जौगानाय फारसे आङो अराय बोलो होगोन। जोंनि गेजेराव फिसा फिसौ दाङाबाजिफोरखौ जेसे हायो एसे जोङो फोजोबनानै खौसेनि गारांजों जोङो बड'लेण्डनि रायजो राजाखौ जोङो सिबिगोन होननानै आं आसा खालामदों। दिनै जोंनि जयनिं जानायनि हाबाफारिनि थारिकआ खालारा दिनै नङामोन, गाबोनसोमोन। ओमफ्राय बिथांमोनहा 1 घन्टा 2 घन्टानि सिगां मोनसे खबर होबाय जे नों हारसिङै आरो जा खाथि खाला दङ बिसोरखौ लानानै खालामग्रोदो। बे हिसाबै जोङो बुथुमला 14 जनखौ मोनबाय, आंखौ लाफानानै। दा गाबोन समफोर जोङो बेबायदिनो खालामबाय थासिगोन। जोंहा बेनि ब्लकनि टिमाबो दिनै लायाखिसै, बिथांमोनहा गावसोर गोजा लासिगोन। दा मानसि जयेन जानायखौ गोबां मोनबाय थागोन। बे आरो नोंथाङा रायजो थाखोनि कंग्रेसनि हथारै मानो कंग्रेसखौ नागारनो गोनां जायाखै? कंग्रेसनि प्रति आंहा अननाय आरो सनमाना दङमोन आरो थाबाय थागोन। कंग्रेसआ मोनसे नेसनेल पार्टि, बियो भारतनि संबिधानखौहाय सुजुनानै होदों आरो जोंबायदि ट्राइबेल बायदि दलित थाखोनि मानसिफ्रा, जोंबायदि डिप्राइभ कमिउनिटिया संबिधाननि सायाव भरसा खालामाबा जोंहा जेबो उफाय गैया। दा बेखाय संबिधानखौ जोथोन लाग्रा, संबिधानखौ रक्षना बेक्षना खालामग्राया कंग्रेसआनोमोन। नाथाय आं दिनै कंग्रेसखौ, नेसनेल पार्टिखौ नागारनायनि जाहोना बेनो जे कंग्रेसआ, आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया बिटिआरखौ लानानै बिथांमोना जेबायदि सिन्था खालामनांगौमोन बेखौ बिथांमोना सिन्था खालामाखै। आङो 6 मासनि सिगांनिफ्रायनो राहुल गान्धीखौ सेकेन्ड टाइम लोगो मोननाय समनिफ्रायनो होनबाय थादों जे नोंथांमोनहा बिटिआरनि इलेक्सनखौ माबायदि सानदों। दा बे खोथाखौ आं गले AICC लेभेलावबो रायथिदों, APCC लेभेलावबो रायथिदों। आं गले रायथिसेयावबो बिथांमोना बिटिआरआव जे इलेक्सन जागोन, बे इलेक्सनाव जे जोङो माखासे माने सिटखौ लानांगोन आरो सिट मोनोबा, मोनबानिफ्राय 7टा बा 9टासिम मोनोबा जोङो इउपिपिएल नङाबा बिपिएफजों जोङो गभर्नमेन्ट थानानै जोङो बिजेपिखौ गोजान खालामनो। बे जिनिसखौ आं गले बिथांमोननो बुंथिबाय थादोंमोन, नाथाय बिथांमोना आंनि फंसेबो बुंनायखौ लायाखै। दा आङो सासे बिटिआरनि बेक्ति, आङो सासे रिभलुसनारि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय, जा बर' जानानै आङो बिटिआरनि जानानै दा आंनि फंसेबो बाथ्राया कंग्रेसआव जुदि रुजुवाबा दा आं कंग्रेसआव थानानै मा लाब। दा बे हिसाबै आंनि थाखाय गावनि बे बड'लेण्डआ देरसिन, पार्टिया देरसिन नङा। आंनि थैनि बिदा फंबाया देरसिन, पार्टिया देरसिन नङा। दा बे हिसाबै आङो
कंग्रेसखौ बिदाय लानो गोनां जादों। बेलानिफ्राय नोंथांनो माबा मोनसे दायित्व बा खामानि मावनो दान होयोब्ला बिसायख'थिनि थाखाय माबायदि खामानि मावनो आङो मावलांगोन खारन बिटिसिआव बुंनांगौ गोबां दङ। इउपिपिएल जानानै इउपिपिएलनि बिथांखिफोरखौ आङो मिथिखागौ। जों समान समान आन्दलन खालामनाय, समान समान बे आबहावा आरो बाताबरणजों जों देरनाय। आङो इउपिपिएल जानानै बर' रायजो राजा बे बिटिसिनि रायजो राजाफोरनिसिम गोबां खावलायनो गोनां दङ, गोबां मिथिहोनो गोनां दं। बेफोर बाथ्राखौ आङो एखे उदाङै जेरावनो सुबिदा मोनो बावहायनो आङो केम्पेइनफ्राव थाफानानै एबारनि बिसायख'थिखौ मोजाङै मोजां केम्पेइन खालामनानै आरो देरहाहोनाय हाबाफारियाव आंबो गोसो मोदोम जिउ होनानै बाहागो लाफागोन। कंग्रेसनि गोहोमा माबायदि गोग्लैनांगौ? बिटिसि कंग्रेसनि गोहोमा गर्जन मोसाहारि थानायाव जथेस्थ' गोहोम दंमोन। बयबो नोंथांमोनहाबो मिडियाया मिथिगौ जे कंग्रेसआ गोसो होयोमोनब्ला मोनबानिफ्राय 7था 8थासिमा ओरैनो फैयोमोन। दा दिनै देरहानायनि मोनसेबो समस्थियाव बिथांमोना केन्डिडेट होआखै। कंग्रेसआ दादों बिटिसिआव, गर्जनानो दादों बिटिसिआव कंग्रेसखौ। दा गर्जनानो बबेहाय सोर केन्डिडेटखौ होनांगौ बेहाय जेबो आखाइ गैयाब्ला दा देरहागोना बोरै? दा आङो नुदों दिनै कंग्रेसआ बिटिसिआव बोलो होथारोबा मोनसेसो मोननो हागौ, बिनि बांसिन बिथांमोनहा मोननाय नङा आरो हयथ' मोनसेखौबो मोननो गोब्राब जागोन नामा। दा खोब दुखुनि बाथ्रा। कंग्रेसनि सोमोन्दै आं दिनै गाज्रि बायदि बुंनो लुबैयाखै जे बिथांमोननि नाजानाया, बिथांमोननि दिनैनि बे बिटिसिनि बिसायख'थिखौ लानायनि हाबाफारिया, स्ट्रेटेजिया मिस्टेक जादों।